गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयबो रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दा दिनै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। दा आं सासे BPFनि सासे कर्मिमोन, बयबो मिथिगौ। आं भेरगाव समस्तिनि मानगोनां बिथां रातिराम बर' सार बिथां थानाय समनिफ्रायनो बा 2005 सननिफ्रायनो मैखोम आंबो मोनसे पदखौ लानानै BPFखौ बा BPFनि खामानि मावबोदोंमोन। 15 बोसोर आं BPFआव थाबोबाय आरो लोगोसे आं थांनाय समफोराव बिथां XMCL रातिराम बर' सार बिथांदों आं पार्टिनि गोबां खामानि मावबोदों। भेरगाव समस्तिनि गासैबो रायजो राजा निस्सय आंखौ बयबो सिनायखायो। दा जिहेथु नैबे UPPLआव आं दिनै जइन जाबाय। जइन जानायनि जाहोनानो जाहैबाय सोलायनाय नांगौ, रायजो राजानो सान्ति नांगौ। बेनिखायनो जोंबो बे सान्तिखौनो नागिरनानै बा बे सान्तिनि खामानिखौनो मावनो दिनै जों आगबारिबोदों। जिहेथु दिनै जे BPFआव जों थानानै मिन्थिदों मोनसे राजतन्त्र बायदि बेवहाय सोलिनो हमदों। BPFनि सिं दोलोआव बयबो मिथिगौ BPFनि गासैबो कर्मिया। आं दिनैनि बे नोंथांमोननि रादाब बुथुमगिरिफोरनि गेजेरजों आं फोरमायनो सानदों आरो साननैसोनि उनाव नोंथांमोना नुगोन जोंनि नैबे भेरगाव समस्तियाव हयथ' BPFनि मानसि खोब खम नुगोन। थानाय नङा होनना आं बुंनो थाङाखै, खिन्थु खोब खम समनि गेजेराव माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा माने दाथ' जेनेबा आं UPPLआव फैबाय, BPFनि माखासे कर्मिफ्रा जइन जागोन रिसेन्टलि। आं दिनै नोंथांमोननि सेराव बुंदों आरो नोंथांमोना निस्सय लोगो मोनगोन बिथांमोनखौ। दिनैनो गोबाङा फैनो गोनांमोन, समनि आंखालाव बिथांमोना फैनो हायाखै। थेवब्लाबो नै एक्स चेयारमेन आरो जोंनि माखासे सोद्रोमा बिथांमोना फैदों। आं बेखौनो बुंनो नागिरदों, जिहेथु नोंथांमोना बयबो मिथिगौ, रायजो राजा बिथांमोना मिथिगौ, 2003 मायथाइयाव बिल टिजों मोनसे सुक्ति जादोंमोन। बेबो मोनसे बर' जाथिनि थाखाय बयबो जाथि जन'गोष्ठीनि सान्तिखौ नागिरनानै मोनसे गोरोबथा जादोंमोन। आरो बेखौ लानानै बयबो बर' हारिफ्रा, बयबो जाथि जन'गोष्ठीफ्रा जिहेथु सान्ति फैसिगोन होननानै मोनसे जयै खामानि मावनानै BPFखौ दानानै मोनसे सरकार खुंनो बयबो सुबिदा होदोंमोन। नोंथांमोनाबो होदोंमोन, जों बयबो होदोंमोन, रायजो राजा बेंग्रा बेंथा बयबो होदोंमोन। नाथाय बिथांमोना 5 बोसोर सोलायखांनायनि उनाव एसे सोलायलांनो हमबाय। 10 बोसोरनि उनाव सोलायथारनो हमबाय आरो नैबे 15 बोसोरनि उनाव आरो बांसिन सोलायथारनो हमबाय। गतिके दिनै जोंनि गेजेराव 34 बोसोर एबा 34 इयार्स NDBआ हाथियार दैनानै माने आन्दलन खालामबोदोंमोन हाग्रा बंग्रा थानानै। आरो जोंनि फरायसा आफादाबो माखासे माने गणतान्त्रिक भाबे आन्दलन खालामबोबाय थादोंमोन। दिनै बर'फोरनि सिमां बेखौ जाफुंहोनो थाखाय दिनै मोनसे सान्ति आल'सनानि गेजेरजों मोनसे गोरोबथा जाबाय, जायखौ जों BTR मोननो हादों। बेनिखायनो जियानो नङा, बे BTRनि गेजेरजों जों मोनसे बिराद गिदिर मोनसे इमप्लिमेन्ट जानो थांगासिनो दं। बर'नि गांनाय उखैनाय गासिबो जाफुंसारनो थांगासिनो दं। बेनिखायनो बेखौ जों रोखा जाफुंसार होनो थाखाय जों बयबो हेफाजाब होनांगोन आरो बेनो जोंनि सिमाङा। दाबो BPFनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना गावनि गादिनि सार्थआव माने सान्तिनि खोथाखौनो दोनथ'नानै माखासे राजनिति गेलेनो नागिरगासिनो दं। जाहाथे बिथांमोननि बुंनायाव, बिथांमोननि राजनिति गेलेनायाव जाहाथे नोंथांमोना रावबो गोदोआ, आं बेखौनो खावलायदों, आर'ज गाबदों। जोंनि बयबो जाथि जन'गोष्ठीया जिहेथु सान्ति नागिरदों जेथिया, नैबे मोनसे UPPLनि गेजेरजोंनो प्रमद बर' सारनि दैदेननायनि गेजेरजोंनो जों जिहेतु सान्तिखौ मोनगोन होनना बयबो आसा खालामदों। आं बयखौबो हेफाजाब होनो आं गुरै खावलायहरदों आरो लोगोसे NDBनि मोनफ्रोमबो दोलोआ जिहेतु हेफाजाब होदों। आरो बेयाव सोरबा सासे सानैया सोरबा गादिनि लबाव, फैसानि लबाव जुदि थांदोंबा बे आलादा बाथ्रा, जों बिथांमोनखौ सनमान होयो। नाथाय थाखा फैसाजों गोदोनानै माने गावखौ फाननानै लानाङा। जिहेतु नोंथांमोनखौ बयबो सनमान होयो, बयबो मानियो। दा 17 बोसोर हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जि BTC सरकार सोलिबाय, बे सोलिनायाव रायजोफोरा जाख्ल'नायल' नङा, गासैबो बिथिङाव जौगानायनिफ्राय मावना होनो गोनांब्लाबो मावना होनो हायाखिसै। आरो बिनि थाखायनो रायजोफ्रा बिथांनि सायाव फोथायनायबो गैला आरो बिथांखौ लानानै रायजोफ्रा जेबो जौगानायनि सिमांबो नुवाखै। दा दिनै नोंथांमोना नुदों, जों नुदों, रायजोफ्रा नुदों, माने BTCनि 17 बोसोर बे सासनाव नों माने दासो नटिफिकेसन होनायनि सानथाम सिगांसो भेरगाव समस्ति, बिसेसকৈ भेरगाव समस्तियाव 32 नं भेरगाव समस्तियाव, भेरगाव समस्तिनि MCLA, दानि MCLA बिथांनि जि आखाइजों 700टानि बारा माने फिथा हादों NGNरेगानि मुङाव। जेराव जोङो BDOनि खाथियाव थांनानै सोंबाय जोङो आसलते बेसेबांखिनि फान्डा जोंनि गेजेराव फैदों। नाथाय बिथाङा बुंदों, BDOआ डेभेलपमेन्ट ब्लकनि माने अफिसारा बुंदों, BDOआ बुंदों जे जिखिना फिथा हाबाय बे फिथा हानाय
नि मुङै जिखिनि एमाउन्ट सेंसन जादों बे सेंसन नङा आसलते बेखौ बिथाङा बुंदों जे प्रायरिटि माने बे लिस्टआवसो दङ बे मोनफ्रोमबो माबायाव सेंसन जायाखै दा बेखौ लानानैनो बिथाङा गामिनि गासैबो माने लामा दालां माबा बायदिसिना माने मा प्रफिटा फिटा होनानै रायजोखौ समक देखायनो नागिरदों दा रायजोआ फोथायबाय जे नैबे सानथामनि गेजेराव मैयाथ' नटिफिकेसन ओंखारबाय नटिफिकेसन ओंखारनायनि उनाव खामानिया जेबो जालिया नाथाय बिथाङा बेजोंनो रायजोफोरखौ बुरखायनानै फैबाय थानाय बिसायख'थियाव देरहानायनि कौशल